बेसेबा गोजानाव नै नागिरनानै फैबाय 72 किल'मिटार फैनानै कक'आ दंफां बेखौ नागिरफैदों जोङो नै फिथाइया माबायदि थायदों मोजां थायदों बै मोनहांबाय साइसा नायदो गिदिर साइसा खै बोसोर जाखोनो बे दंफाङा खै बोसोर जाखोनो 5 बोसोर जाबाय ने मालाय जोलै बानाय जासिगोन लांफैदों नै इथिंबो दं बारा गैया गैनायालाय 50 थासो दंदां नैबेयाव गोगोम थायदों नैबे नायलाय गोगोम थायखादों थायनायाबा गुदियावनो थायो आरो जालां सेन्टाराव सनितपुरनि मोनबाय दा बेयो ने मोनथांख्रा होमबा सप्तानैनि उनाव बैसागु बायनानै फैनोसै बैसागु बायनानै माने 50 थाखा होनदों नालाय बियो केजि मोनांबाय मोनहांबायथ' आरो नै साइसाबो बिराद मोजांखा जोंनो पिस हिसाब हरबाबो जायो किल' हरबाबो जायो होनदो नैबे राबाय ने गोमो जाबाय बेबो राबाय आइथिंबो दङ पुरा गुदिनिफ्रायनो थायो थायनायाबा हायावबो दं पुरा गुदिनिफ्राय थायदों बेयो